Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो गोबावनि उनाव आंनि बे YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनो मोजाङैनो दङ दायनो जोङो बरनदि ओइ नै दावराय नै फार्स्ट टाइम दावरायखौ नुबाय नै मयूर बेनो जाहैबाय दावराय आरोना आइ जि साइज का नायलाय पिकअप आयौ नायलाय गाङा नै बोथा जुगादों आं नै खारबाय बरिया खारदे माथो नुवासै इले हाबैबाय बेनिनो मोनसे फिसा ब्लग नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै लाबोदों आरो फार्स्ट टाइम दावराय नुबाय आंजों लोगोआव दङ नै मुथुदा हाय बोलो हाय मुथुदा एकदम हाग्रा गेजेराव दङ जोङो गिलु मालु ओमफ्राय जासुदा ग्रेवनायानो जोबनो थाङा जासुदा आयौ बे गावनि ब्लगाव बिजि आरोना गिनाय मोनदों आं ओमफ्राय टाइम बाबा गोलाव जेट जंगल सिङाव हाग्रा सिङाव गारि सालायदों आरोना ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो मानसिफोर दंफायो अबसे बिसोरो जोंनि सेफटिनि थाखाय दङ आरोना बिसोरनि जोंखौ लाबोदो ओमफ्राय मा देखायनो हायो खिथिसै आरो माथो दावराय माथो ओइ मानसिखौ बेबो जोनो नै हेल' बेजो आरोना मार खारो आरोना मा नुलाङो खिथिजोबलांगोन आरोना गिथावना खिथिलांबाय मा देखायनो हायो बिसोरो माबाने मोनसे बुस्थु हगारनो फैदो आरोना मा बुस्थु हगारनो फैदों दा नायबानो जाबाय हमनानै लाबोदो बे बुस्थुखौ हगारनो फैनायावनो जों ओइलाय आं बुंनाया आङो क्रिकेट आरोना दा आच्छा लोगोफोर दायो जोङो भिडिअखौ सुरु खालामबाय मा देखायनो हायो मा देखायनो हाया नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो जासुदाया सिगाङाव जिरायदों जिहेतु गासैबो भिडिअखौ जासुदायानो हमजोबसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना सारनि गारिबो दङ जोंहा फरेस्टार सारमोन दङ बे जोंखौ बिथांमोना लानानै फैदों दा जों जायगाखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो होननानै आवगायबोबाय आरो लोगोसे बिथांमोना मायबा मोनसे आगारोनो बेखौहाय नोंथांमोना दसेनि उनावहाय नुनो थांगासिनो दङ विथ लोगोफोर दा जोङो थांगासिनो दङ मटु दङ जा निगोस फंबाय दङ दा ओरैजाय दङ गोलाव जेट ओमफ्राय दा गोलाव जेटनि फिसाजोबो दङ बै मोनसे गारियाव दङ आरो फरेस्टारफोर जा हाग्रा रिजार्भ बेंग्रा बिथांमोन बेयावहाय मौजूद दंफायो जोंजों लोगोसे गारि देखो वाव अजगर जिबौ कुनु सिनाया नै जागायाव थाबाबो अजगर जिबौ एको नकरे न पानी যাব নাকি এটো ओ माय गॉड ये देखो जरा बेटा जाओ बिदाई ये चला गया एले थांबाय मालाय दैयाव हाबबाय हाबसुबाय बिदाय गारियाव फैफिनबाय लोगोफोर गारियाव फैफिनबाय दा जोंखौहाय सिगां जानो होदों आरोना लासै ये देखो नजारा ये लोगोफोर बेबायदि दंफां बबेयावबा नुदों सनम तेरी कसम ओ
बोरै जादों ना तेरी कसम ओइ भिडिअ बेयाव जानांगौ र बेयाव दै लोंनो फैग्रा नुगोन न' जोंथ' ओंखारलांदोंफोरा र' लाखिथ' फान्थासै ओमफ्राय बैयाव दङ नै बाब नै मुथु माबायदि मोनदों बेयाव फैनानै मोजां ना फ्रेश अक्सिजेन मोनदों ना मोनाखै फ्रेश अक्सिजेन मोनदों ना मोनाखै औ मेंनायथ' मोनाखै अ भुटाननि माहाय इन्डिया माहाय नांदों दे माने जोबोद नै बिथांमोनाबो गारियाव गाखोबाय दे गाखोदो मा गाखोदो वाव लोगोफोर दाउमासारा न'नि दाउदों एखे न'नि दाउआ जेरै बे एखे आरो मुथुदों एखे खारबाय थागोन बे लामा लामा खारगोन बियो थिग दाउला माथो लामा खारबाय थागोन एक जिग माथो दाउला आया दाउलायानो खासि खालामजागोन ना इसोरखौबो खासि खालामजागोनथ' आरो जादलै खासि खालामजागोन ना इसोरखौबो खासि खालामजागोनथ' आरो जादलै जोंखौ सिनायहरदों बियो खेबनोसो नांगोन नामा खारबाय रले लाखि wow logoफोर खानायनि रिन्दर जानाय फैयोबा मोजां नुयोना गारिजों ओइले बिरदों सिगाङाव जासिगोन रले लाखिनोबो रोङा पिकक लामा होथेदों मोजां ओइले आरो माखासे हिन्जाव सानै दं ना हिन्जाव सानै थानायखाय बिराद गाजा जादों सालाया बयनाबो थांबाय दंबावो आरो लामायाव आं सलायबोनो थ' भिडिअआ बिसिनोसै जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल